हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो बयबो हमनो हाखादों नङा होमबा लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै लोगोफोर ओमफ्राय बे गोदानै मोनसे फैनो गोनां मिउजिक भिडिअ गाहायै सोर सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्शननि गेजेरजों नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय जोबजासे नायलांदो। लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो बर'नि सासे बयजोंबो सिनायजाखानाय लिंसार बसुमतारी आरो बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि बिथां हेलिना दैमारी बिथां सानैनि फाव खालामनायाव मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ। स' ओमफ्राय बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुङानो जादों आन्दो डाटा। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ जों बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनगोन। स' ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ जों बबे चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला आसारि क्रिएसन चेनेलनि गेजेरजों जों थाबैनो नुनो मोनगोन। स' नोंथांमोना नायनो थाखाय नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय। बे साननैसोनि गेजेरावनो बिथांमोना रिलिज खालामनानै होगोन। स' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां माखासे मिउजिक भिडिअफोर बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों थाबैनो नोंथांमोना मिथिनो मोननाय बायदि